Hello friends, welcome back to the channel. नोंथांखौ बहरा so friends जानकि बिथांमोना गोदान यूट्यूबार बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नाय मानो होनना बुङोब्ला आं बे भिडिअआव नोंथांनो माखासे इम्पोर्टेन्ट बाथ्रा खोन्थानो नागिरदों ओके स' आं मैया आंनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरोखि ना बे भिडिअ जानकि बे भिडिअनि नामा जादों हाउ टु भेरिफाइ इउट्यूब चेनेलखौ मारै भेरिफाइ खालामो होननाय मोनसे आंनि चेनेलाव आङो बे आंनि चेनेलावहाय मा बे भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन आरोखि ना बे आंनि भिडिअआव आंनो मा आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो सानै हेकार आंनि इउट्यूब चेनेलाव बे इउट्यूब चेनेलनि बे भिडिअसआवहाय मा सानै हेकारा कमेन्ट खालामदों आरोखि ना बे हेकारा सानैबो मोनसे लिंक शेयार माबा लिंकखौ मा आंनि बे कमेन्टआवहाय पेस्ट खालामना होदों आरोखि ना लिंकखौ आंनि जानकि भिडिअनि कमेन्ट बे भिडिअआवहाय कमेन्ट खालामदों आरोखि ना लिंकसो आरोखि बेबो कमेन्टआबो लिंकसो स' बेबायदि लिंकआवनो मा गोदान माने गोबां इउट्यूबारफ्रानो मा बेबायदि लिंकआव क्लिक खालामनो गोबां जानकि हिन्दी इउट्यूबारफ्रा मा बे चेनेला हेक जागासिनो आरोखि ना बे मानो होनना बुङोब्ला बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अट'मेटिक इउट्यूब चेनेला हेक जायो जुदि नोंथाङाबो सासे इउट्यूबारबा जुदि नोंथाङा मोनसे इउट्यूब चेनेल दंबा मा बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट नोंथांनि बे इउट्यूब चेनेलाहाय हेक जागोन जा गोबां हिन्दी इउट्यूबार्स दं बिथांमोना मा बेबायदि लिंकआव क्लिक खालामैनो मा बिथांमोननि इउट्यूब चेनेला हेक जागासिनो गोबां इउट्यूबार्सफ्रानो अके स' नोंथांमोना बे गोरोन्थिखौ मालाबाबो दा खालाम आरोखि ना हेकार्सफ्रा मा आंनि भिडिअआवहाय मा 20% कमेन्टआ मा स्पाम मिसलिडिं जायो आरोखि बे आंनि भिडिअआवहाय कमेन्ट खालामनाया बांसिन मानो होनना बुङोब्ला आंनि बे भिडिअआव बांसिन हेकारफ्रानो कमेन्ट खालामो सानै बा साथाम बा साब्रै मोनसे भिडिअआवहाय कमेन्ट खालामखाथारगोन बे कमेन्टआवबो मा लिंकसो शेयार खालामहरो नोंथांनि बे भिडिअआव कमेन्टआवहाय लिंक जुदि सोरबा सासे इउट्यूबारफ्राहाय बुजिया सोमजिया मा बेनि बिसोर लिंक जानकि भिडिअआवहाय लिंक शेयार खालामहरनाय जानकि भिडिअआव जानकि कमेन्ट खालामनायाव लिंक हरदो होमबा बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जुदि नोंथांनाबो इउट्यूब चेनेल दंबा अट'मेटिक बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो रिडाइरेक्ट जालांनाय नोंथांनि बे इउट्यूब चेनेला मा हेक जागोन आरोखि ना बे बुस्थुआ एकदमबारे बुजिस'नो हाया आरोखि ना एकदमबारे अट'मेटिकसो भाइरास सिस्टेमसो माने लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनावबो इउट्यूब चेनेल दंबा नोंथांनि इउट्यूब चेनेला हेक जागोन जुदि नोंथांनि बे जानकि जे जिमेल आइडि नोंथांनि बे मबाइलावहाय जानकि मबाइल फनावहाय लगइन दंबा लगइन गैयाबाथ' एकदमबारे सेफटि जुदि लगइन दंब्ला नोंथांनि बे इउट्यूब चेनेल जानकि नोंथांनि इउट्यूब चेनेलनि जेनाखि जिमेल आइडि बे जिमेल नोंथांनि बे फनावहाय जानकि लगइन दंबा मा बे भिडिअआवहाय जानकि हेकाराहाय जानकि सासे मानसिनि भिडिअआवहाय कमेन्ट खालामहरनाय बे लिंक शेयार खालामहरनाय बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अट'मेटिक नोंथांनि बे इउट्यूब चेनेला हेक जागोन स' 5-7 मानसो सिगां जानकि मिस्टार इनुसनिबो जानकि इउट्यूब चेनेल हेक जादोंना बेबो बिथाङाबो मा मोनसे मिस्टेक खालामदों लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बिथांनि बे इउट्यूब चेनेला फिनिश हेकारनि आखायाव डाइरेक्ट थांबाय मा जादों मारै हेक खालामजादों होनना बुङोब्ला बिथाङाबो मा जानकि मिस्टार इनुस बिथाङाबो मा बिदि लिंकआव क्लिक खालामनानैनो बिथांनि इउट्यूब चेनेला हेक जादोंमोन आरोखि ना बिथांनाव मोनसे स्पन्सारशिपनि मेल फैदोंमोन आरोखि ना बे मेल फैनायावहाय मा हेकारहाय मोनसे लिंक हरदों आरोखि ना स' बातचित खालामनानैहाय बिसोर सानैजों रायलायलायनानै मा जानकि रायलायलायबाय सानैजों जानकि स्पन्सारशिपनि प्राइस बेफोरखौ रायलायबाय बिनि उनावहाय अके जाबाय बिनि उनाव बे हेकाराहाय मा खालामदों बिनि जानकि गाव मेल हरनाय जानकि मिस्टार इनुसनो मेलावहाय जानकि इमेलाव लिंक हरदों जानकि इमेलावहाय बे स्पन्सारशिपनि अफार खालामनायावहाय मोनसे लिंक हरदों आरोखि ना बे लिंकआव क्लिक खालामनायनि उनावनो बिथांनि इउट्यूब चेनेला हेक जादों स' नोंथांमोनाबो बेबायदिखौ माने एकदमबारे एलार्टआव थानांगोन आरोखि ना नोंथांमोनाबो एकदमबारे थाल लायै खामानिखौ मावनांगोन स्पन्सारशिपजोंबो मा गोदान माने गोबां इउट्यूबार्सफोरनि मा हेक जागासिनो दं आरोखि ना माने फेक मेल बे स्पन्सारशिप बायसान्स नोंनावबो स्पन्सारशिप फैबा नोंथाङा बे स्पन्सारशिपनि सोमोन्दै बिराद रिसार्च खालामनानै नाय आरोखि ना बे मेल हरनाया बे स्पन्सारशिपनि मेल हरनाया जाथावना जाथावा बा नंथावना नंथावा बिनि उनावसो मा नोंथाङा राजि जा नङाबा मा मिस्टार इनुसनि जानाय बायदि जागोन नङाबा मानो होनना बुङोबा लिंकजोंनो बोरै जायो खुनु बुस्थुखौ माने बुजिनो हाया आरोखि ना माने लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मा रिडाइरेक्ट जालांनो हारसिंनो नोंथांनि बे इउट्यूब चेनेला अट'मेटिकनो हेक जायो आरोखि ना स' जुदि नोंथांनो बायसान्स जुदि नोंथांनि जानकि इउट्यूबार्स जुदि नोंथांनि बे भिडिअसफ्रावहाय मालाबा बे हेकाराहाय मा जुदि बेबायदि लिंक हरोब्ला डाइरेक्ट रिपर्ट हो एबा बे लिंकखौ रिमुभ खालामखा आरोखि ना स' नङाबा नोंथाङाबो फसायनांगौ जानानै फैगोन बा नोंथांनि जुदि भिउवार्स एबा साबसक्राइबार्सफ्राबो थांनानै जुदि कमेन्ट खालामनाय समावहाय बे लिंकखौ नुफ्लांनानै क्लिक खालामफ्लाङोबा बै नोंथांनि भिउवार्सनिबो नुकसान एबा नोंनिबो नुकसान होननानै बुंजायो स' बेनि थाखाय मा जोबोद एलार्टआव थानाया मोजां जुदि बायसान्स नोंथांनि बे भिडिअसफ्रावबो बिसोरबायदि हेकाराहाय मा बे जेनाखि लिंक हरनाय बे लिंकखौ नुयोब्ला नोंथाङा डाइरेक्ट रिमुभ एबा रिपर्ट होखा आरोखि ना स' बेखौ मिथिनाया जोबोद
इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय आरोखि ना थ' फ्रेन्ड्स हेकार्सफ्रा नोंथांनि बे इउटुब चेनेला गिदिर ना फिसा बेखौ मालाबा नोजोरा बिसोरनो थाखाय मा मालायनि इउटुब चेनेलखौ हेक खालामनो हाबानो जायो हेकार्सफ्रा मा गोदान इउनिक एबा गोदान टेकनिक इउज खालामबाय थायो आरोखि ना मालायनि इउटुब चेनेलखौ हेक खालामनो थाखाय आरोखि ना स' गोरोन्थिखौ सोर खालामो होनना बुङोब्ला जोंनो खालामो जोंनिफ्राय माबा मोनसे फिसा इनफरमेसन एबा माबा मोनसे डेटाखौ मोनाब्ला बिसोरबो हेकारफ्राव मा मालायनि बेफोरबायदि जायनाखि हेन्ड चेनेलफोरखौ हेक खालामनो हाया गोरोन्थिया मा जोंनो मावो अके गोरोन्थिया जोंनिनो जों माबा मोनसे डेटाखौ शेयार खालामोबा एबा माबा मोनसे जोंनिफ्राय फिसा इनफरमेसन मोनाबा हेकारफ्राव मा जोंनि बे इउटुब चेनेलखौ हेक खालामनो हानांगौआ मुस्किल बेनि थाखायनो मा एलार्ट थानांगौआ जोंसो मिस्टेकखौ जोंसो मावो जों मिस्टेक मावोब्ला बिसोर जायखि हेकार्स जेसेबांखि गिदिर हेकार्स जाया मानो जोंनि बे जिनिसफोरखौ हेक खालामनो हानांगौआ जोंनि बे एकाउन्टफोरखौ हेक खालामनो हानांगौआ मुस्किल मिस्टेकखौ जोंसो खालामो जोंनिफ्राय फिसा इनफरमेसन माबा मोनसे डेटा मोनाबा बिसोरबो हेक खालामनो हाया आरोखि ना स' बेनि थाखायनो जोङो मा गोबां माने सांग्रां जानानै थागोन माने एलार्ट जानानै थानांगोन आरोखि ना जोंनि सायावसो बियो अके स' आइ हप नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो जुदि चेनेलाव गोरोबा अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मा बयनिसिमबो शेयार खालाम आरो बयनिसिमबो इनफर्म खालामना जा अके स' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय